गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां, फेरगाव उत्सव विद्यापीठ हाइस्कुलखौ जौसिन फरायसालियाव फोजौबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव सोहोरनि गंसेल' गोजामसिन गोजौ फरायसालि फेरगाव उत्सव विद्यापीठखौ दिनैनिफ्राय जौसिन फरायसालिनि महर होनाय जाबाय। 1952 मायथाइयावनो गायसननाय फेरगाव उत्सव विद्यापीठखौ जौसिन फरायसालियाव फज'नाय हाबाफारिखौ फिथा सुनानै बेखेवना होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया। लोगोसेयैनो हेफाजाब होफायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ। बे हाबाफारियाव बाहागो लाफायो उदालगुरि जिल्लानि आइएएस जयपाल सिंह ब्रह्म, डिआइ भुमिदार बर', बिइअ बोहैथि बर', एम दावबायसा बर' बिथांमोनहा। सासे फोरोंगिरिया जिउ जोबजासिम साजा होजाबाय। आसामनि गवालपारायाव गंसे प्राइभेट स्कुलनि सासे फोरोंगिरिया फरायसालिनि सासे उन्दै हिनजावसाखौ आथोनारि उदखार खालामनायनि दायाव गोग्लैनानै थैजासिम जेल जानायनि साजा मोनो। लोगोसे 50,000 जुरिमानाबो होनो गोनां जायो। खौराङाव बुंथिनाय बायदिब्ला 2018 मायथाइयावनो हुमायुन कबीर मुंनि गंसे प्राइभेट स्कुलनि सासे फोरोंगिरिया गावनि फरायसालिनि सासे उन्दै हिनजावसाखौ आथोनारि उदखार खालामनायनि दायाव हमजादोंमोन। बे दायनि केसखौ सदर पुलिस स्टेशनाव रेजिस्टार खालामनायबो जादोंमोन। एडभकेट सन्जय शर्मा बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला स्पेसियेल जाजनि गेजेरजों समबारखालि जोबथा बिसार हिसाबै पक्स'क आयेननि गेजेरजों 50,000 जुरिमानाजों लोगोसे जिउ जोबजासिम जेल जोबजानायनि राय होयो। दुखुनांथाव खौरां, बर' हालाम एबा बिटिआरआव आलादा रायजो बदलेना माब्लाबाबो जाथाव नङा होनना आसामनि स्वयं गिबि मन्थ्रिया बुंदों। जा समाव बर' हारिनि फिसाफ्रा आलादा रायजो बदलेण्ड सोमावसारनायनि थाखाय रोजा रोजा मुंख्लं जाबाय, बे सिमाङा दिनै सिमांल' जासिगोन। थामथि बिटिआर गोरोबथानि उनाव आलादा रायजो बदलेण्ड सोमावसारनाया थाबथाबाय। बिटिआर गोरोबथानि गोबां दफाफोरा दिनैसिमबो मावफुंजायाखै। जर'खायै बिटिआर गामि सोसननाय हाबाया माब्ला मावफुंजागोन बेखौ बर' रायजो राजाफ्रा नेना दङ। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। राजखान्थिनि दुंबुर खौरां। इउपिपिएल दोलोनिफ्राय एमएलए बिजाथि दारायनाय बिटिआरनि देरसिन कन्ट्राक्टर मनरन्जन ब्रह्मखौ इउपिपिएल दोलोआ होखारबाय। खौरांनि बायदिब्ला इउपिपिएल पार्टीनि गोबां बेरेखा खामानि, गोरिबफोरनि बेरेखा आरो बिटिआर सरकारनि हेंथा हाबा मावनायनि थाखाय बिथां मनरन्जन ब्रह्मखौ इउपिपिएल हान्जाया गासै बिबाननिफ्राय एक्सपेल खालामबाय होनना गांसे अफिसियेल लाइजामनि गेजेरजों फोसावदों। उसु गेलेगिरि सानमा ब्रह्मनो बिटिआर सोरखारा राङारि अनसुंथाइ होदों। क'क्राझार जिल्लानि हालादल गामिनि थागिबि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला सानमा ब्रह्मआ भारतनि जानानै गिबि खेब इउएसएआव खुंफुंजानो गोनां वर्ल्ड गेम्सआव उसु गेलेनो खाबु मोननाया हादोरजों लोगोसे आसाम आरो बिटिआर आरो क'क्राझार ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। बिथांनि मोनसेनि उनाव मोनसे उसु गेलेनायनि जाफुंसारनायखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला कमिटि इउपिपिएल दोलोआ सानमा ब्रह्मनि न'आव थांनानै सुलाद लाहैयो आरो 40,000 राङारि अनसुंथाइ होयो। क'क्राझार जिल्ला कमिटि इउपिपिएलनि गाहाय नेतारि सुरेश बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा सानमा ब्रह्मनि न'आव थांना बिफा राकेश ब्रह्मखौ बरायो आरो सानमा ब्रह्मनि फारसे थुलुंगाखां होयो। धेमाजि पलिटेकनिकनि लांगोना मोखाङाव धेमाजि पलिटेकनिक फरायसा आफादा धेमाजि पलिटेकनिकनि फेकाल्टि सिभिल डिपार्टमेन्टनि अखन चौधुरीखौ धेमाजि पलिटेकनिकनिफ्राय तिनसुकिया पलिटेकनिकआव दैथायहरनो नागिरनाय लेबरेटरियाव इन्सट्राक्सन गैयैनि जेंना, गेलेग्रा फोथारनि जेंना, लोंनाय दैनि जेंना, वर्कशपआव मोब्लिब कानेक्सन, गार्लस हस्टेल आरो बयज हस्टेलनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि दाबिजों 2 घन्टा हरसेखावनाय हाबाफारि लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। ककलाबाराव राजखान्थिनि दुंहाव बार। ककलाबाराव एमसिएलए बिजाथिया गोमाना दङ। 22 नं ककलाबारि बिटिसि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि अबरा सुराखा समितिनि बिजाथि हिरेन सरनिया गोमानानै दङ। दोलोनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल जिएसपि मित्रजों दोलोनि दैदेनगिरिफ्रा हाइजेक खालामदों होनना गोख्रों अजद दैखांदों। मख'नो गोनांदि खौरां मेलनि गेजेरजों अबर दैदेनगिरि जन दास आरो जगेश्वर कलिताया बिजाथि हिरेन सरनियाखौ गुबुन दोलोआ जेनजानो गिना हाइजेक खालामदों होनना बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।